चलाटवी गगनचर प्रवाह पावितस्तरे कलेवलं व्यलम्बिताम्बुजङ्गं कपालिकामट्टमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वय चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव रुप'यि दैमानिफ्राय बोखांदों शिवलिंग। शिवलिंगखौ नायनो बयबो होंगो दोंगो। थारैनो माबोरै बे शिवलिंगआ रुप'हि दैयाव फैखो? बे समाव बयबो गोमोदों आरो भगवान शिवा रुप'हियाव दं होननानै फोथायदों। शिवलिंगखौ नायनो आरो बिलिरनो हास्थायनायाव होंगो दोंगो जादों गोबां सुबुंफोरा। नंगौ, बावैसो सिगां बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों बाक्सानि रुप'हि दैयाव शिवलिंग मोननाय खौरां फोसावदोंमोन आरो बे शिवलिंगखौ बे समाव रुप'हि दै सिंनिफ्राय बोखांनानै रुप'हिनि साखाथियावनो थानाय गंसे मन्दिराव लानानै थांनायाव गोबां होंगो दोंगो जादों रायजो राजाफ्रा। थारैनो बेखौ बुंथारनांगोन, दिनैनि समाव बेनिख्रुइ गोमोथावसिन खौरां जेबो गैया। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।